6 नभेम्बरा जाहैबाय बर'फोरनि मोनसे बिराद माने मा होननांगौ जाखो, गोथार सान। बे दिनावनो बर' राव थांनानै थानाय थायैनि कुइसना बेहायनो सोनारदोंमोन। बे दिनावनो बर' भाषाखौ बर' मेडियाम अफ इन्सट्राकसन खालामनाय जादों आरो बेनि थाखायसो जोङो दिनै खुला मेलायै बर' भाषा रायलायनो हादों। फैयै फैयै बे बर' रावा ओइट सिडुलाव दिनै हाबफैदों आरो बे भाषाया दिनै थैनायनि खोथा गैला। आरो बेखौनो दिनै रानिफुटआव मोजाङै रायजो राजाफोरखौ लानानै फालिदों आरो बेहाय आंखौबो लेंहरदों। ओनसोलनि मोनफ्रोमबो बर'फोरनि दल संगथननि नेताफोरखौ लेंहरदों आरो जों जयैनो बर' राव आरो बर' भाषानि थुनलाइनि भबिसतआ बोरैहाय जानानै दं आरो भबिसतआव मा जाहैनो हागौ, माखासे संखित बेफोरखौ लानानै जोङो दिनै सावरायलायदों। बिथांमोना खुगा लाइसि मोनसे बिजाब बेखेवनानै होदों। बे बुब्लियाव जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबां फरायनाय लिरनायाव गोहैलो जानानै थालांनायखौ जों नुदों। सार, मा खावलायगोन दा बेखौ मोनसे फोजाखांफिननायनि? दिनैनि बे जोनोम सानखौ बियो सोरखौबा लिरनो थिनब्लानो लिरनो हानाय बुस्थु नङा। बेयो जाहैबाय इननेट, मानसिफोरनि बे जेनेटिक जन्मनिफ्राय मोनबोनाय माखासे गियान थायो। सोरबाया गेलेनायाव बांसिन गियान थायो, सोरबाया दामनाय देनाय खननायाव, सोरबाया खन्थाइ लिरनायाव, सोरबाबा बायदिसिना लिरनायाव, सोरबाबा साइन्स टेक्न'लजिनि सायाव। दा निस्सय बे ओनसोलाव बेबायदि थुनलाइनि सायाव बारा सरसा खालामनाय मानसि गैयिनि थाखाय लिरनाया खम जादों जानो हागौ। आङो खावलायो जे बांसिनै बांसिन थुनलाइ सोरजिनो थाखाय जेन' बयबो गोसो होयो। दा जोंनि गुदि फरायसालिया दा ओरैनो थैनायनि लामायाव, सार, बे बुब्लियाव मा बुंगोन? बेयो जोबनायनि लामायाव थांगासिनो दङ। आं गोदोनो, आं जेब्ला सिक्षा बिभाग नायदोंमोन बिटिसि सरखाराव, अब्लानो बेखौ आं नुनानै बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि जेसेबां दल संगथनफोर दङ, नोंथांमोनखौबो लानानै, रिपर्टार जार्नालिस्टफोरखौबो लानानै आं सेमिनार लेंबाय थादोंमोन जे भबिसतआव बर' मिडियाम आरो बर' मिडियामनि स्कुला मा जानो थांगासिनो दङ। खिन्थु बै समावहाय आंनि खोथाखौ बुजियाखै। दिनै लासै लासै बेनो जाबोगासिनो दं, बयबो रियेलाइज खालामगासिनो दङ। नोङो बर' भाषा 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 आरो बे भाषाखौ लाखिनायनिल' जुदि सिन्था खालामोब्ला, जोंनि फिसाफोरनो जुदि बिसोरो थांनानै थानो हानाय नलेज टेक्न'लजि जोङो जुदि बर' भाषाजों होनो हायाब्ला, अब्ला रावबो गावनि फिसाफोरखौ बर' मिडियामाव हरनाय नङा। बेखायनो बर'नि थुनलाइ, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय लानानै, बिटिसिनि दैदेनगिरिफोर आरो बर'नि डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार्स, बर' डिपार्टमेन्टनि लेक्सारारफोर, प्रफेसारफोर, आइएएस, आइपिएस अफिसारफोर, एसिएस अफिसारफोर, एपिएस अफिसारफोर रावबो बर' मिडियामाव फोरोङाखै। अब्ला बे मिडियामा बोरै थांनानै थानो? खार'ना मा? बेनि सायाव रिसार्च खालामनांगौ आरो बे रिसार्च खालामनानै इंलिस मिडियामाव जि गियान मोनो, बे गियानखौ बर' मिडियामावबो मोननाय खालामनो हायागौ माने बर' मिडियामा दिनैनि दिनाव थांना थानांगौआ जोबोद दिगदारि जानानै दं। बर' मिडियामा जे।